आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव दिनै सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबि गिबियावनो सानसेयारि बड'लेण्ड इंखंखौ लाबाय। बेहाय रादाबा दङ आसाम नाङै गेलेमु सान फालिदों। बे आसाम नाङै गेलेमु साना मा? जोंनि सासे जोबोद मुंदांखा गेलेगिरि आखा-फाखा बे भगेश्वर बरुवा बिथांनि जोनोम सानखौ लानानै फालिदों। बेनिफ्राय सा 99 गेलेगिरिफोरनि अरायथायै दानफायाव 10,000 रां पेन्सन, सा 153 गेलेगिरिफोरनो खेबसेयै 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों। 99नो दानफ्रोमबो होगोन 10,000 रां आरो 153नो खनसेयैनो एककालीन जायखौ होनो 50,000 रां होनाय जागोन। बेनिफ्राय जाख्ल'नायनि दायखौ दोनखोमानो हावड़ाघाट बिजिटिसि मावख'खौ थेर-बेथेर खालामदों। बेयो कार्बि आंलंनि जाथाय। बेनिफ्राय चिरांनि दादगारियाव हाग्रानि मैदेरा न' बां सिफायनायजों लोगोसे गय फाथैफोरखौबो सिफायलांदों। दादगारि जे गेलेंफुं बर्डारनि खाथियाव कान्तिपुरनि साहा देवस्रिनि साहा। बेनिफ्राय मानास हाग्रामायाव गान्दा आरो मोसानि बिबाङा समान जाबाय। बेनिफ्राय उरखाव-गोरा ब्रह्मआ गावनि बिफानखौ नायफामना खौरां लादों। बेनिफ्राय जाबाय सेबाया 9 आरो 10 थाखोनि फराफारिखौ 40% खमायबाय। सेबाया 9 आरो 10 थाखोनि फराफारिखौ 40% खमायदों। बिनि जाहोना जाबाय मा? मानोना दासिमबो क्लास खालामनो हायाखै, क्लास जायाखै, अनलाइन क्लास जादों। बे अनलाइन क्लासल' जानानै जानाय नङा, अफलाइन क्लास जानांगोन। दा ओजोंहाय बोसोरारि आनजाद बियो समा सफैथारबाय, बेनिखायनो 40% खमायदों। बेनिफ्राय बे जि हाबाफारि लादों खोब मोजां जादों बे बिथांखिया 40% खमायनाया। दा फरायसाफ्रा गोबांखौ रोंनाय नंला, बेनि गाज्रिया आरो। लामा जाब्रबथायाव खुनुरुखुमै रैखा रेवरेवा नार्जारि। रेवरेया खुनुरुखुम रैखा मोनदों लामा जाब्रबथायनिफ्राय। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे AICCनि जर'खा कमिटियाव रिपुन बराया मा बुङो? अल इन्डिया कंग्रेस कमिटि आरो बियो। बेनिफ्राय गंसे ट्राक गारिया गंसे बाइकजों सौग्रावफैदों। बिनि उननि रादाबा जाबाय जे मुंदांखा टेनिस गेलेगिरि राफेल नाडालआ 2660 रेटिं पइन्टजों गोदानै फोसावजानाय रेंकिंआव सेथि मासियाव थानो हाफिनबाय। राफेल नाडालआ सेथि मासि आवग्रिनो हाफिनबाय। बिनि रेंकआ 1 जाबाय आरो। बेखिनियानोसै इंखंनिफ्राय। बेनिफ्राय दाना जों थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ रादाबा दिल्ली विधानसभार পৰা लाल किल्लाলৈকে গোপন সুৰংগ উদ্ধাৰক লৈ গভীৰ ৰহস্য। माबायदि बिलाइ? माने टानेल सुरंग मोनदों बबेनिफ्राय? दिल्ली विधानसभानिफ्राय जि दिल्ली आयेन आफाद बे जायगानिफ्राय लाल किल्लासिम सुरंग दिहुननो मोनदों, संनो हादों। बेखौ रादाब बिलाइखौ फरायबा जों मिथिसिगोन आरो। बेनिफ्राय बिनि लावथाया, बे हाफ्लंनि लावथाया 5 किल'मिटार। बेनिफ्राय जाबाय मा? नगाव काছাৰ কাগজ কলৰ বিষয়া কৰ্মচাৰীলৈ উচ্ছেদৰ জাননী। 15 দিনৰ ভিতৰত নিৰ্দেশ পালন নকৰিলে আইনী ব্যৱস্থা গ্ৰহণৰ ভাবুকি। পুনৰুজ্জীৱিতকৰণৰ সকলো সম্ভাৱনাই শেষ।
नगाव आरो काछारनि नगाव होनबाथाय बे जागिरदखौ बुजिबाय जागिरदनि पेपार मिल काछारनि पेपार मिल बे गंनैखौबो जे फोथांनाय जाला बे खोथाया रोखा जाबाय मानोना बेहाय साख्रि मावनानै जायफोरा दंमोन आरो क्वार्टार लानानै दंमोन बिसोरखौ क्वार्टारफोरखौ एंगारनानै जायखारलांनो थोनदों बेनिफ्राय रोखा जाबाय जे बे पेपार मिलखौ आरो सोरखारा खुलिफिनला बेनिफ्राय जाबाय 24 घन्टाते 4 जনৰ आत्महत्यार घटना जकारि गल राज्यत 24 घन्टायावनो 4 मानसि फासि नांनानै बा गावखौ सिथारनानै थैदों बेनिफ्राय क्रीड़ा क्षेत्रर বাবে সংৰক্ষিত হ'ব राज्य सरकारेर पद मुख्यमंत्री शर्मा जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेलेनाय थिलियाव माखासे जि रिजार्भ बा आवग्रिनाय बा बेंखनथाय लाखिनाय बेखौ मावगोन रादाब बिलाइफोरखौ फरायबासो मोजाङै मिथिसिगोन मा बुंदों बेनिफ्राय दिल्लीत भूपेन बरा राज्य दলৰ হতে आलोचनार परिवेश नष्ट হৈছে जे दिल्लीयाव भूपेन बराया थांदों आरो बहाय बियो बुंदों रायजोनि दोलोजों जे सावरायनायनि थासारि बे गाज्रि जाबाय बेनिफ्राय आखा प्रत्याबान होनदों सन्मुखत लयै आखाड़ा मस्तेमिया थिएटाराव गंब्रैसो थिएटारा दा आसा निराशानि गेजेराव आरो प्रत्याबाननि गेजेराव आखा खुलिदों रिहार्सेल खालामनो लादों मा जायो बे उनाव जासिगोन इदि होननानै दिल्लीर 200टा बृद्धि करे এইবার কাশ্মীরক লয় হরব হল तालिबाना जि सिरि थानो होनदोंमोन एसे सिरि थायाखै दा काश्मीरखौ लानानैबो आवाज होदों तालिबानफोरा बेनिखायनो जोंहा सांग्रां जानायसो भारत सरकारा माब्रै जोङो काश्मीरखौ रैखा खालामनो हागोन आरो तालिबानखौ होबथानो हागोन बेनिफ्राय पलिथिन बिक्रीत निषेधाज्ञा तलाबन्धाय अमानिखा करियाছে फणिधर तालुकदार बे जे माबानि भबानिपुरनि एमएलए मोन बे माबा मोनसे फालांगि खालामदोंमोन आरो पलिथिनखौ फाननाय बिक्री माने बन्द खालामनाय आरोबाव मा नैबे लकडाउन बियो बेनि जि राजखान्थि फालांगि खान्थि बेहाय गाज्रि गोहोम खोख्लैदों बेनिफ्राय फैबाय इतिहास गरि द्वितीयत पदक जय अबनि होननाया मोनसे जारिमिन रनसायबाय टकिअ पेरा अलिम्पिकआव आर्चारित देशक प्रथम पदक दि अभिलाष हरबिन्दर ओजों हरबिन्दरा सेथि मेडेल मोनदों आरो हादोरखौ गोग्गानो हानाय खालामदों बेनिफ्राय भारतनि बिरुद्धे प्रथम इनिंसआव अग्रगति इंलेन्डर बे अभालाव जे गेलेनाय जादों बेहाय गिबि इनिंसआव इंलेन्डा भारतखौ फायसिनानै दोनदों बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनि बे अखमिया प्रतिदिन बे अखमिया प्रतिदिनाव जाबाय रादाबा नैबेहाय नुगोन नोंथांमोना दिल्ली आयेन आफादनिफ्राय लाल किल्लासिम जि थांनाय टानेल बा सुरंग बा हाफ्लं बेखौ होदों नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायजागोन आरो बेनिफ्राय स्वाधीनता प्राप्तिर 75 संख्यक बरकत पहरले আহিল चान्सलकर अध्याय एसे दिना हमनो हायाखैमोन एसे बोसोरा एसे दिना हमनो हायाखैमोन एबारसो हमनो हाबाय दिल्ली विधानसभार পৰা लाल किल्लाলৈ 5 किलोमीटर दीघल कपाल सुरंग उद्धार बेनिफ्राय जाबाय मा ত্ৰাণকৰ্তা ৰূপত জাতীয় বিদ্যালয় শংকৰদেৱ শিশু নিকেতন जे माबा रैखागिरि महरै नुजाथिदों बा गसंदों जातीय विद्यालयफोर आरो शंकरदेव शिशु निकेतना बेनिफ्राय जाबाय 80,000 आखনৰ जरा मारिবলৈ गৈ শিক্ষা বিভাগৰ ফপলা স্বৰূপ उन्मोचन
प्रनस पेगुआ बुंदोंब्लाबो गमामारै जोबोद मासिनि थोब्लिद माब्लिद बा आंखाल जादों 80,000 सिटनिनो आंखाल कलेजाव दा बेखौ बोरैहाय फोलोमनो व्यक्तिगत शिक्षानुष्ठानै सरकारा भरखा दा बे प्राइभेट स्कुलफोरानो सरकारनि सहाय सुंथागोन बेबादि खोथा बुंदों बेनिफ्राय गेरुकामुखर नदी बांध शीघ्र बंधर दाबिर धनीरे आको उत्ताल राज्य गेरुकामुखनि जि दैमा बान्दो हाइड्रो इलेक्ट्रिसिटी बान्दो बेखौ बन्द खालामनायनि आवाज होदों आफादफोरा फरायसा आफाद जरखायै बेनिफ्राय आबाद खालिर निर्देश 2 कागज कलर कर्मचारी बे जाबाय बेनिफ्राय गुवाहाटीर ঐতিহ্যমণ্ডিত स्कुलर भूमि बाहुबलर दखल कुख्यात किकिर स्कुला आवग्रिनानै लानाय गुरु नानक स्कुल ला आवग्रिनानै लानाय बे हाखौ सोरबा किकि होननाय दुथाङा माने दखल खालामनो नाजादों बेनिफ्राय सरकारि साकरि क्षेत्रत खेलुवैर भावे संरक्षित हब पद सरकारि साख्रिनि बेलायाव जि गेलेग्राफोर बे गेलेगिरिफोरनो मासि आवग्रिनाय दोननाय जागोन बेनिफ्राय उनाव फैबाय काश्मीराव मुसलमानर बाबे मात माति जाबो तालिबाने काश्मीरनि मुस्लिमफोरनि थाखाय आवाज होलांगोननो माथो होलांगोन तालिबाना आफगानिस्तानाव सन्त्रासबादी नेता सुहेल शाहिनर घटना जे तालिबाननि नेता सुहेल शाहिना बे बाथ्राखौ बुंदों नायनि गुबुन तालिबानफोरा बेहाय मदद होगोन ना होआ आरो जोंहा जायखियानो जाया मानो जोंहा सांग्रां थानांगौ भारतआ बेनिफ्राय घरते नवरात्रि दीपावली गणेश चतुर्थी पालनर परामर्श जे न'आवनो मा नवरात्रि दीपावली गणेश चतुर्थी बेफोरखौ फालिनो थिनदों बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय बेनि उनाव फैदिनि जोङो नियमिया बार्तायाव बेहायबो रादाबा दङ राज्य सरकार सम्बोधना लाभ कर आवेगिक अर्जुन भगेश्वर बरुआ अर्जुन बान्था मोननाय भगेश्वर बरुआ या माबा दुखु फोरमायदों 55 बोसोरनि जि जमा जानानै थानाय दुखु बेखौ व्यक्त खालामदों भगेश्वर बरुआया बेनिफ्राय जाबाय उच्च शिक्षा संस्कार गोजौ सोलोंथायाव जोबोर सोलायनाय लाबोनायनि इसारा होदों व्यापक हाल हलनिर इंगित शिक्षा मन्त्री सोलोंथाय मन्त्रिया बे खोथाखौ बुंदों दा जों मोनबाय जे 40 जौखोन्दो सिलेबासखौ खमायनानै होबाय सम गैला नालाय फोरोंनो हाला नैबादि बेनिफ्राय उपनिर्वाचনত एকক भावे प्रतिद्वন্দ্বিতা কৰিলে लाभान्वित हब कांग्रेस जे भूपेन बराया बुंदों जे उफेरा आसामनि जि फैगौ उफेरा बिसायख'थि बेहाय कांग्रेसआ हारसिं इलेक्शन गेलेबानो मुलाम्फा जागोन बे खोथाखौ बुंदों बेखौबो दोनबाय दानिया जोङो आमार अखमाव थांबाय आमार अखमावबो मा विपांगत शिक्षार्थीर পৰা মন্ত্রী আমলা কোভাক্সিন লৌটাৰ বিদেশ যাত্রা নিষিদ্ধ दा खैफोदाव गोग्लैदों मन्त्रि आरो मावफारियाफोरा आमलाफोरा बे माखौ लानानै नैबे विदेशाव थांनायनि गोबाङानो विदेशाव फरायहैयो दा विदेशाव थांनो नागिरनायफोरा बेहाय ओरैबादि जादों कोभाक्सिन लानायफोरखौबो थांनो होबावाखै आगोलावथ' खोथा बुंदोंमोन भेक्सिन लाबानो थांनो होगोन नाथाय दा भेक्सिन लानायफोरखौबो थांनो होआखै किय এই जिज्ञासा बे जाबाय बेनिफ्राय मुख्यमंत्री हकियनि हत्याव ठाये ठाये बास भाड़ा 50% पर्यन्त बृद्धि आसाम सरकार आरो
गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया एसेबां वार्निं होसेयावबो माखासे बासफोरा जायगा जायगा 50% बारा भारा लादों। बे अट' टेम्पो मेजिक बे गारिफोराबो विंगारफोराबो बिदिनो भाराखौ बारा लादों। आदानि पुत्र मुख्यमंत्री अनुरोध आदानिनि फिसालाखौ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मायाबा मा खावलायदों रादाबखौ फरायदो मिथिनो मोनगोन। दाने जोंनि रायजोआव माबा गायसनदो इन्डास्ट्रि गायसनदो दारिमिन गायसन बिदि जागोन आरो थाखा बाहाय जोंनियाव। बेनिफ्राय गुवाहाटी विश्वविद्यालय निजुक्ति केलेंकारि गुवाहाटी फरायसालियाव माबा थिसननायनि एपइन्टमेन्टखौ लानानै माबा केलेंकारि जादों आरो बेखौ लानानै दावराव जादों। बेनिफ्राय जाबाय मा पाकिस्तानावहाय चीनखौ गुरुत्व पाकिस्तानखौ नङा चीनखौसो गुरुत्व होदों। चीन तालिबान आरो बिपदजनक मित्रता चीन आरो तालिबाननि गेजेराव मोनसे गिख्रंथाव गोरोबलायनाय बा बिसुगे खानाय। बेनिफ्राय काराबन्दी व्यवसायीर पत्नीर परा 200 कोटी टकार सम्पत्ति आत्महात केंद्रीय गृहमंत्री अमित शाहर नामत प्रबंधना। जेल जानाय जी फालांगिनि बिसिनिफ्राय बे फालांगिनि बिसिनिफ्राय बै फालांगिया जेलाव दङ आरो बिनि बिसिनि एकाउन्टनिफ्राय 200 कोटी थाखा बख'लदों सोरबा। रादाबखौ फरायबासो मिथिसिगोन। बेनिफ्राय गखाइगाव डाम्पाराव खुन्दात महिला मृत्यु श्रीरामपुर गसाइगाव बेहाय डाम्पारा सासे हिन्जावखौ सौदावनानै खारदों। आन्तर्जातिक चलचित्र महोत्सवत उजलिर बरखा बाहार दा बरखा बाहार होननाया बे इन्टारनेशनेल जे फिल्म फेस्टिवल बेहाय जोंखोल जानानै बेरखांदों। बेखिनियानोसै। बेनिफ्राय जोङो थांदिनि गांसे रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम। बे दैनिक अखमाव दङ रादाबा द्वादश स्नातक स्नातकोत्तर चुड़ान्त बर्ष पाठदान हब शिक्षानुष्ठानाव हाइस्कुला गैया क्लास 10 सिमबो माबा क्लास खालामनो हायाखै हाइस्कुलफोरखौ अबे जागोन 12 जागोन आरो स्नातक स्नातकोत्तर बेफोरो क्लास जागोन। मा जाखो गेदेरफोरा बेमार जायागोन आरो बेनिफ्राय दायित्व पालनाव व्यर्थ बिखायालय हकियनि जे मुख्यमंत्रिया बिबानखौ मावफुंनायाव फेलें जानाय मावफारियाफोरखौ वार्निं होदों। बेनिफ्राय जाबाय मा नीति नियम जलांजलि खेलुई निर्वाचन सरकार नेमखान्थि सिफायनानै गेलेग्राफोरखौ सायख'दों। जाय मोजां गेलेयो बेबो बाद गोग्लैदों। जाब्बा जुब्बायाबो जायगा मोनदों। सोरहाबा बिमाय दङ बिबथै दङ बिदा दङ सोरखारनि मानसियाव बे आरो। बेनिफ्राय शिक्षार्थिर बाबे भिडिअ अफलाइन क्लास फरायसाफोरनि थाखाय अफलाइन क्लास जागोन होनदों। बेफोरखौ बेसेबां बुंबावनो फोथायनोनो हायि बादि जाबाय। बेनिफ्राय अखमर सम्पर्क থকা 3800টা অভিযোগ आरक्षीलै जे गुवाहाटी साइबार अपराधक लै कर्मशाला साइबार क्राइम जोबोद बांदों देशाव आरो जोंनि रायजोआवबो आरो 3800 मोनथा जि कमप्लेन बेखौ आसाम सरकारनि आखायाव गथायदों। बेनिफ्राय बेखौ माबानो पुलिसनि गथायनाय जादों। बेनिफ्राय मित्रतार पक्षता करिसे राहुल गान्धी जे लोगो जानायनि थांखि होदों अखिल गगैनो राहुल गान्धीया। बेनिफ्राय जाबाय आशीष गुप्ता दुदिनर आरक्षी जिम्मालै आशीष गुप्ता होनना सासे सेंग्रा जाय बिनानावखौनो बिमायनि फिसाजो बिनानावखौनो बुथारदों गुवाहाटी उजान बाजाराव बेखौ
माबायाव पुलिसनि जिम्मायाव साननै दोनहरनाय जादों। बेनि उनाव फैबाय रूपर पदक प्रवीण कुमारर अबोधर द्वितीयটো पदक। प्रवीण कुमारा रुफानि मेडेल मोनदों आरो अबनिया मोनदों नैथि। बेनिफ्राय गुवाहाटीर अभिरुचि क्रीड़ा दिवसर केन्द्रीय अनुष्ठानर भगेश्वर बरुवा गुवाहाटीयाव जि अभिरुचि गेलेनाय माबा सान फालिदों बेहाय भगेश्वर बरुवाया नुजाथिफैदों। दिनैनि जि रादाब फरायनाय रादाब बिलाइफोरनिफ्राय समनि आंखालनि थाखाय एसेयावनो दोनबाय। नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायदो बा बिथं रादाबखौ मिथिनो हागोन। दा एसेखिनियावनो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय बेनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि रादाब फरायनाय हाबाफारि रादाब बिलाइनि रादाब फरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।